बेयावनो खुलुमबाय फंबाय बिनानावमोन आब' आदामोन आरो आदै मादैमोन। दिनै आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों फेस स्क्राब माने आङो बेखौ स्क्राब खालामगोन आरोना। स' न'निनो प्राकृतिक बुस्थु बेजों आङो माने फेस स्क्राब खालामगोन। बेयावहाय जोंनो नांगौ मा नांगौ आं नोंथांमोननो देखायगासिनो। बेयो जाहैबाय एल'भेरा न'आवनो दं जोंनि बागानावहाय, बेखौ आङो हास'ना लाबोदों। बिनि उनाव नांगौ माइरं गुन्दै, माइरं गुन्द्रा बा अन गुन्दै एसे लाबानो जायो, 2 सामुस। बिनि उनाव नांगौ गुलाब जेल, बेनिफ्राय नांगौ कटन। स' लेट्स ट्राइ। दा आङो एल'भेराखौहाय आङो हास'नोसै। बिनि सुखौ ओरै हास'ग्रोनांगौ आरो गोसोआव ला एल'भेराखौ जोङो खानानै लगे लगे इउज खालामनाङा, 5 मिनिट्स दोनथ'नांगौ आरोना। बिनि जिहेतु खान्थि दं बियो माबाबो जानो हागौ आरोना, बुंनो थाङोबा पयजनबो जानो हागौ। स' मोनसे फाइबारनि थोरसि लादो। बिनि उनाव एल'भेराखौ आङो बिनि सुखौहाय गारबाय सिखाजों। स' बेखौहाय आङो स्क्राब खालामनोहाय एसेबां हास'नोसै, ओमफ्राय बिनिफ्राय एल'भेरा जेल दिहुननोसै। स' बेखौ एज ए क्रिमबो इउज खालामनो हायो, स्क्राबखौहाय माइरंजों स्क्राब खालामनो। स' बेबायदि 4 पिस आं हानानै दोनगोन। मोखां फिसा गिदिरजों खोथा नालाय थ' आं 4 पिस हानोसै आरोना। दानिया 4 पिस खानो होनांगौ। 4 पिस हानानै दोनबाय एल'भेरानि। बिनि उनाव बेवहाय जेलखौ आङो दिहुननोसै। स' हानानै दिहुननांगौ। स' बेखौ आङो एल'भेरा जेलखौहाय दिहुनखांबाय। गुलाब जेलखौ कटनावहाय लाबाय। फुगारदो। गोजौथिंहाय ओरै फुगारनांगौ, फुख्लायनांगौ गनाव। गोदोनायावबो खोमायावबो फुगारनांगौ। स' खालामला एसे मोजां हादों। बिनि उनाव नैबे एल'भेरानि बिजौखौ आङो काट खालामनानै लाबाय। स' बे काट खालामनाय बुरजाखौ नङा, बेखौ बेजों फुगारग्रोबाय लाइक ए फिश। खोमा गोदोना गासिबो अल अभार खालामनांगौ। अके फिनिश। स' दा काट खालामनानै दोनदों। बेवहाय अन गुन्दैखौ ओरै लाबाय। बेजोंहाय अन गुन्दै लाबाय, बेजों ओरै स्क्राब खालामबाय। जेराव जेराव गोसोम दं इकुवेलि। अल ओभार फेस, इयार, नेक गासिबो खालाम। मोखां गोबाया बारा बानाय जाया स्क्राबखौ। विकलि खालामनो नाङा, 15 days आफ्टर 15 days बिदि खालामनांगौ आरोना। स' स्क्राब खालामनाया जाबाय। बिनि उनाव दसे थादो, 2 मिनिट्स बा 3 मिनिट्स दोनथ'दो। बिनि उनाव सुदो। स' बाउलावहाय आं दै लादों, बेजोंहाय गुसु दै बेजोंहाय सुदो। स' रुमालावहाय दैखौ संनानै
सुखांनानै फुगारखांनायनि बिनि उनावहाय खुरैयावहाय लाखादोंमोन एल' जेल बेखौ फुननोसै। बेखौ फुननानै सुवाबाबो जायो।